खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 2 जुलाइ बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोबावनिफ्रायनो जानाय बेराम आजारफोरा जोबस्रांलांगोन, देहाखौ साबस्रांनाय मोनगोन। वृष राशि। गोजौ सोलोंथाइ लानायाव नखरनि मानसिफोरनि हेंथा मोनगोन, गोसोआव जोबोद गाबखांनाय फैगोन। मिथुन राशि। जेरावखि थाङा मानो गुबुना नोंथांखौ सोफै खालामगोन, दुखुजोंनो गोसोआ खुद्रिखांगोन। कर्क राशि। गोनांथार खामानि मावनो लानायाव गोबां गोहो बोलोनि गोनांथि जागोन, देहाखौ जोबोद खस्थ' मोनगोन। सिंह राशि। सोरखौबा मोजां मोनखोमाना थानाय गोसोनि बाथ्राखौ बुंथिना लानो साहस गैयै जागोन, उसु-खुथुजोंनो साना बारलांगोन। कन्या राशि। गुबुननि सोंखारिनाय बाथ्राफोरा नोंथांनि गोसोआव गाज्रियै गोहोम गोग्लैगोन, जोबोद दुखु-दाहा सहायनांगोन। तुला राशि। नंखाय बाथ्रानि थाखायनो गुबुनजों गाज्रियै बदनाम खालामजागोन, ओनसोलाव गाज्रि मुं गोसारगोन। वृश्चिक राशि। गोसो सिङाव फिसिना दोननाय मिजिंआ मोगथां महर मोनगोन, रंजा-बाजायैनो सानखौ बारहोहरनो हागोन। धनु राशि। सोरजोंबा हाबानि रादाय खानो हागोन, गोसोआव गोबां गोदान मिजिं सुजुगोन, मोजां सान। मकर राशि। मावनो लानाय खामानिफोरा फैमाल जागोन, दुखुजोंनो गोसोखौ लोरबां मोनगोन। कुम्भ राशि। गावनि थांखिखौ जाफुंहोनो थाखाय नोंथाङा गुबुनाव दाहार लानांगोन, गोसोआव गोबां गुलाय-गुजाय सानस्रि बेरखांगोन। मीन राशि। समाजनि हाबा मावनो थाखाय नोंथाङाबो गेदेर बिबान मोनफानो हागौ, खामानियाव मुखुब जानानै थागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9110758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।